सोरबा बसायोबा मोनगोन सिंगोलसो बिथाङा गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालाम दिनै आइनि भिडिअआ जागोन नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय अब्लाबो आं खनसे होननानै होनोसै माने मानासाव बेरायनो थांदों आरोना जोङो बेलासिनि अखाबो हादोंमोन दसे दा गारबाय नालाय थांफिननोसै बिदिबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय नै दा आङो न'निफ्राय ओंखारलांबाय मानो होनोबा जों फिरफिलाजोंसो थांगोन नालाय लामायाव गाखोहैनो होननानै नै दा जोङो गामिनिफ्राय ओंखारलांबाय फिरफिलाजोंसो थांगोन जोंनिया मा रायलायनानै मिनिदोंमोनबाय इखौ एसे आगारबा सायाव नै मानासाव थांग्रा लोगो माखा जोंना मालाय सना गिदिर गिदिर गानसोदो नै मानासाव थांनो माथो केमिकेल जानानै प्रेसार रुपयि मोनबाय रुपयि दखान खुलिथ'वाखै नै इयाव साफा साफा गस्ला मोनो dolong रुपयि दैमानि गाथोन नै जोंनि रुपयि दैमानि गाथोनाव शिवलिंग मोननाया नैयावनोमोन नायनानै ला ओइ जावैसो मा लादो नै एबार मोनबाय il माने इसिला जिअ मालायफोर दुगैनायखौ लालांदोंमोन बिराद मानसि थांदों आरोना मा मानसि दुगैहैनायल' गासिबो नै फैबाय थानायावनो लामायाव गान्दा माथाम नुनानै लाखिथ'नो नायबाय आरो जों गान्दा नुनानै गासिबो थाथ'जोब्बाय इयाव एकदमबारे माथाम मासेयाव बेसे थायोख' नै मालाय गान्दायाव सेलफि लाब्रबजोब्बाय आयौ नै सोरबा नुवाखैबा आंनि ब्लगनि गेजेरजों नायदो फैलायनाङा फैसा गारनो हाबनो होआखैमोन नै जोङो सिरि हाबखुमाबोदो बिराद
दंखाय ओइ जेब्रा लानो फैब्रा इयावबो साफा साफा ना कट्ट हाबखोमा बायदिसो हाबनो नै हिन्जावफोरनि खामानिबाथाय फट'गानोसै आरो नै लाजिबाय नै दाउराइ नेयाव लानो इफोराव ओइ ब्रोनोम थाबाय थानांसिगौ नामा गाज्रि बारो सिरि हाबखुमानानै फट' लासिबाय रायजोफोरा दा नै ओंखारलांसै फट' लालाय केमेरामेन बे मोनसेयाव जोङो हाबनानै फट' दिखांखांनानै आरो दैमाफोराव फैलायबाय आरोना ओमफ्राय मालायनि ससमाखौ गानस्रोलायो गाननो लुगैयो नालाय मालायनि ससमाखौ गानस्रो जाबाय दं ओमफ्राय दैमा जिङाव मोनसे आइ लाभ खवा दंना बेहाय फट' लानो भिडिअ लानो होननानै हाबलायबाय आरोना जोङो ससमा मोनदों नै लामायाव मालायनि दाबां काला ससमा जोबोद मोजां मोनो गोसोखौ दे नोंहा नाम खोन्थाना लानाय आंनिया रुपस्रि दैमारि सोरबा बसायोबा मोनगोन सिंगोलसो बिथाङा Oh, no, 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 no. माबायदि मोनदों नोङो मोजां सफैनानै बिराद फट' फैनो मार मानसि फैदो नै जोंना आइया मेदाम नै बिराद फट' फाग्लि इसोरो सानैबो फैनायनिफ्रायनो सेल्फि एकदम नै एबार जोंहा बेदर जानो सफैबाय आरो ना नै फ्राइड लांदों ओइ नों बेदर जाया बेदरा जोंना आइथिंसो Yang ibu nak langsung. Mana macam ni dulu kan? Dulu nak